I'm back with a new video. So the new video is about perspective ni bagi and perspective bagi. Mani topic ni bagi jeng relegan, okay? I'm bhi kata ko mane nisir kena kami cah, but maybe first time kena tu jana aku, so bintai am bujai sih, be kata ko. Perspective ama, that manch pra mane unperspective sana rego, unperspectively. Mane ma jai like kata ko mane malah analyze kalama, ki analyze ni kata ko tu badan bode, be analyze extra topic ko thangi, be ada be topic ko jahi khai, but still there mane be topic ko labut regi. So dini hajing relegan about mostly perspective ni bagi. Example is ransi. Buji nani siang eba be khada ko rale nani siang eba be topic ni bagi rale nani siang be ko buji gani ke perspective ama abi jai like sera mansia mane ma domphang ko mabdi nai nongsor example de okay domphang ko nongsor mabdi nai gan domphang na nai gan eba bini unaw be share bu jahina hago hakhangani be share bu jahina hago table bu jahina hago eba bisna bu jahina hago khamplai bu jahina hago beko hono perspectively sannai okay beko hono perspective sannai आरो unperspectively साननाया मा जाहैबाय जायहा माने दंफांखौ दंफां बायदिल' नायो आरो दंफांखौ माने जेबो सानाखै दंफाङालाय दंफांखौ सानना लाबाय बेयावलाय मा जानो हागौ दंफांसो बियो बिदि सानग्रा बेखौनो होनो unperspectively बेफोर माने simplicity brain एबा simplicity साननाय simplicity मा जाहैबाय नर्मेल साननाय माने ओके सो बे जाबाय सो पर्सपेक्टिभा आं होनस्रानोसै जाय पर्सपेक्टिभली साननो रोंगौ ना बिसोर माने मेन टपिकखौलाय मोजां नायगोन एबा मेन टपिकखौ सानगोन आरो बेवहाय नागिरगोन कि लाइक बे मा होननो सेस्था खालामदों मा बुंनो सेस्था खालामदों एबा मा प्रेजेन्ट खालामनो सेस्था खालामदों बेखौ होनगोन एबा बेखौ नागिरगोन ओके बुजिबाय दा ओके स' आनपर्सपेक्टिभली साननाया मा जिखौ बेनो होदों बेखौ जिखौ बेनो जाहोदों एबा लोंहोदों जिखुनुआनो जा बेखौ बे एक्सेप्ट खालामना लागोन बेवहाय बे गाज्रि दं मा दं बेखौ मालाबाबो जेबो होननाय नङा जाजबो खालामनाय नङा बेनो जाबाय unperspectively ओके बुजिबाय दा स' आं बारा गोलाव भिडिअखौ बानाया इफ इउ बिसिम नायफैदोंबा प्लिज यार आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो प्लिज लाइक खालाम आरो हायोबा प्लिज सोरखौबा नों जायहा फ्रेन्ड्स नोंनि बिसोरखौ शेयार खालाम आरो मिन्थिनो हो बे खोथाखौ आरो आं दिनै मोनसे आरोबाव लाइक मटिभेटिभनि खोथा नङा आं बेखौहाय नोंसोर इडुकेट जानो होननानैसो बेखौ खोनादों आरो दायो नाय जों मा मायाव बाहायो बे खोथाखौ लानानै एबा बे पर्सपेक्टिभ वर्ड्सखौ बबेयाव बाहायो पर्सपेक्टिभ वर्ड्स एबा बे मोनसे वर्ड्स नङा आरो बे मोनसे साननायसो मानसिनि जि थिंकिं ना बेयावसो ओके आन्डारस्टुड नाव ना बुजिखाबाय दा बेखौ पर्सपेक्टिभखौ माने मायाव बाहायो आरो मायाव बाहाया दा मोनसे खोथा सोरबा सासे स्पिच होदों फर एग्जाम्पल होनो लाइक साम पिपल गिभ स्पिचेस स' स्पिच होनायाव माने बेवहाय मा नोङो बेवहाय मा जि होनदों बेखौ नोङो बिलिभ खालामगोन एबा बेवहाय माबा मोनसे गोदान बुस्थु नागिरगोन एबा मा होनो सेस्था खालामदों मानि थाखाय होनदों बेखौ नागिरगोन ना नागिरगोन राइट डेफिनेटलि नोंसोर नागिरगोन स' द्याट्स द पर्सपेक्टिभ बुजिबाय दा अके एक्चुअलि आं फ्रेंकलि जानो होननानैसो नोंसोरजों माने एट्रेक्ट लाइक इन्टारेक्ट जानो होननानैसो नोंसोर इदि रायलायो अके so don't mind about this आरो माइन्ड खालामनाङा मानो होनबा how much I can be frankly with you guys आं बेसेबां हायो frankly जानो गोसो एबा लोगो बायदि माने नोंसोरजों रायलायनो गोसो स' बेनि थाखाय माने आं नोंसोर सानो खोमा आं इंलिसावल' बुङो होननानै नङा आं एक्सप्लेनबो खालामलाङो बर'आवबो होनो फ्रेंकलि होनखाबाय आं बे खोथाखौ आं नोंसोरनो खोन्थाखाबाय बर'आवबो बिराद मानसिफ्रा आंखौ माने होनो लाइक इउ स्पिक इंलिश मोस्ट अफलि अभार स्मार्ट मा स्मार्ट इट डाजन्ट मेटार फर मी आइ एम प्राउड टु बी बर' आं प्राउडखा आं सासे बर' जानानै आं प्राउडखा बेयावहाय सोरबा सासे आंखौ नों बर' नङा मा नङा बा इट डाजन्ट मेटार फर मी ब्र' इउ काम हियार एन्ड से आइ एम नट बर' इट डाजन्ट मेटार फर मी स्ट्रेटलि आइ एम सेइं दिस आरो नोंसोर आरोबाव माबा मोनसे गोदान सोलोंनो गोसो एबा मा टपिकनि बागै नोंसोर मिथिजानो गोसो माने डिफरेन्ट टपिक माने जि कमन टपिक बिसोरनि बागै सोंनाङा जि डिफरेन्ट टपिक्स बिसोरनि बागै सों द्याट्स इम्पर्टेन्ट जायहा इम्पर्टेन्ट दं बे टपिकआ इम्पर्टेन्ट मार मिथिजानो इम्पर्टेन्ट मार बेनि बागै सों लभ इउ अल जय बर'नजय एन्ड आइ आसा खालामो नोंसोर बे भिडिअखौ बिराद मोजां मोनदों होननानै आरो बिसिमसिम नायफैनोबा प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालामबानो जाबाय आइ एम नट बेगिं इउ बाय द वे नोंसोर सानखि साबस्क्राइब खालामबा फैसा मोनो मा न' साबस्क्राइब खालामबा फैसा मोना लाइक खालामबा फैसा मोना आनटिल आनलेस जियावहाय एड मोनागौ माने आं फैसा मोना स' लभ इउ अल जय बर'नजय एन्ड आं आसा खालामो आं बेसेबां हायो गुड कन्टेन्टस लाबोनो सेस्था खालामो स' लभ इउ अल स' माच